कुमारिकाटा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै देग्लायनि अर्थात 2025 इं मायथाइनि जि HSLC आरो HS 10 थाखो आरो 12 थाखोनि फरायसा बिथांमोनखौ फार्स्ट डिभिजन मोननाय गथ'फोरखौ अर्थात बे फार्स्ट डिभिजननिनो टप 10 सायख'नानै जोङो मेट्रिकनि टप 10 जन बेनिफ्राय हायर सेकेन्डारि आर्ट्स कमार्स साइन्स बिनि 10 जन गासैहाय 32 जन फरायसाफोरखौ जोङो दिनै बरायदों। बे बरायनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय मा जोङो नेक्स्ट जेनेरेशनखौ इयुन जोलैखौ माबादिहाय जोङो थुलुंगाखां होनानै फैबाय थानाय समाव देग्लायनिख्रुइबो मोजांसिन रिजाल्ट बानायनो हायो बिनि मोनसे गिदिरथार थांखि। जोङो बर' माहारिनि गेजेराव सोलोंथाइखौ एकदम गाहाय बिथा खालामनानै जों खामानि मावबाय थायो दुलाराय बर' फरायसा आफादा। बेखायनो जोङो फैबाय थानाय समाव बिनिख्रुइबो साबसिन आरो साबसिननिख्रुइबो साबसिन रिजाल्ट जाहाथे जायो बिनि थाखाय जोङो मोनफ्रोमबो हाइ स्कुलनि फरायसा थाखो 10 थाखो 9 बिनि फरायसाफोरखौ लिंबोनानै बरायनाय हाबाफारिनि गेजेरजों गोसो थुलुंगाखां होनानै बिथांमोनखौ जोङो फरायनाय बिथिंखौ जौगाहोनो थाखाय नाजादों आरो बे नाजानाया बोसोरफ्रोमबो जाबाय थादों आरो देग्लायबो जादों। दा बेखायनो बे हाबाफारियावनो जोङो कुमारिकाटा दखराया दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव सोलोंथाइ नेहाथारि सारखौ जोङो लेंहरदों। बिथाङा फैनानै जोंनि फरायसाफोरनि गेजेराव गावनि मेहेरगोसा बिबुंथिखौ लाखिनानै जोंनि फरायसाफोरखौ इनकारेजमेन्ट होनो हादों आरो बेजों लोगोसेनो बे हाबाफारियाव जोंनि तामुलपुर बियाबनि मानिजाथाव MLA बिथांमोना बाहागो लादों। दरंगाजुलि बियाबनि मानिजाथाव MCLA बिथांमोना बाहागो लादों आरो गंफ्रोमबो हाइ स्कुल जेरैबायदि दाउगांबारि बर' बिजों गोजौ फरायसालि, सेसापानि गोजौ फरायसालि, पाटकेजुलि गोजौ फरायसालि, आमबारि सुरुबेरा गोजौ फरायसालि, पुब कुमारिकाटा गोजौ फरायसालि आरो UN एकाडेमि कुमारिकाटा, UN एकाडेमि गणेशगुरि बेनि फरायसाफ्रा बेवहाय बाहागो लादों। लोगोसे बिथांमोननि गाहाय फोरोंगिरि आरो फोरोंगिरि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लानाय जादों आरो बे ओनसोलनि समाज सिबियारि मानगोनां बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लानानै जोबोद मेहेर गोनांहै बे हाबाफारिखौ जों खुंफुंनाय जादों। गोजोन्थों।